लोगोफोर नोंथां गावनि चेनेलाव रायलायबाय दायो माने गरमखाय एसे जिरायदोंलै फांखायाव बार जादों। नैबे सासेया तामिल मानसि आरोना तामिलनाडुनि। बेखौ आं बर' रायलायनो एसे फोरोंनि रोंगोना रोङा जोंनि भाषाखौ बुंनो रोंगोना रोङा मानसिया बुंनो रोंगोना रोङा नोंथांमोन आं देखायलांगोन आरो सोंलांगोन आरोना गाइसमोन। आप हिंदी मालूम है क्या? हिंदी नहीं मालूम। हिंदी मालूम नहीं ना? थोड़ा थोड़ा मालूम है? थोड़ा थोड़ा मालूम। हाँ ठीक है। मोजां मानसिया मोजांथार बियो। आं माने बर' भाषाखौ रोंगोना रोङा बुंनो गोब्राब ना गोरलै जोंनि भाषाया बेनाव माने सोंनि आरोना रायलायहोनि इखौ जोंनि भाषाखौ बुंनो रोंगोना रोङा। स' लोगोफोर नायलां आरोना भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट हर गाइसमोन। आं फोरोंगोन माने फोरोंनो नागिरदों आरोना जोंनि भाषाखौ बुंनो गोब्राब ना गोरलै सोंगोन आरोना बेखौ बुंहोगोन बुंनो हागोन हाया। स' लोगोफोर नायलांदो बिदिबा। बोलो हेलो लोगोफोर। अच्छा से बोलो हेलो लोगोफोर बोलो। हेलो लोगोफोर। खुलुमबाय खुलुमबाय गासिबखौबो गासिबखौबो। स' लोगोफोर नैबे माबा तामिल मानसि आरोना बे तामिल मानसि तामिलनाडुनि बिथाङा हिन्दीबो रोङा बारा हिंदी नहीं मालूम। हिन्दी मालूम नहीं। खुलुमबाय रायजोफोर। खुलुमबाय रायजोफोर। ओके थोड़ा थोड़ा मालूम हो जाएगा ना? हाँ थोड़ा मालूम हो जाएगा। मालूम थोड़ा। मोजां मोनबा लाइक खालाम गाइसमोन। हेलो हेलो लोगोफोर मा खालामदों? मा खालामदों? मा खालामदों? अके मा खालामदों? ओंखाम जाबायना? मा ओंख्रि? अके जादों लोगोफोर बिसोरो माने जोंनि भाषाखौ माने बुंनो एसे गोब्राब मोनो होनदों आरोना माने सालाया गिदिङा बिदि होनदों आरोना गोब्राब नोंसिनि भाषाया होनदों आरोना। ओमफ्राय सब जाथियानो माने जोंनि बर' भाषाखौ माने बुंनो एसे गोब्राब मोनखायो आरोना थानखा जोंनि माबाया बर' रावा एसे ओंखायनो गुबुन हारिफ्रा बारा रायलायनो रोङा आरोना जोंनि भाषाफोरखौ। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना एसे आङो इन्जय खालामनो थाखाय बे भिडिअखौ लाबोबाय गाइसमोन। मोजां मोनब्ला शेयार खालाम कमेन्टफोर हरदो गाइसमोन लाइकफोर हरदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर।